गिबियावनो दिनै आं बयनिसिम जोंनि इउटिउब चेनेल नायगिरि बिथांमोननिसिम खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। आं जाबाय राजु कुमार ब्रह्म। जोंनि इउटिउब चेनेल नायग्रा बयनिसिम आंनि खुलुमनायखौ हरनायजों लोगोसे फंनैसो खोथाखौ आं बुंनो नागिरदों। आंना दिनैसिम 18K अर्थात 18,000 साबस्क्राइबार जाबाय। बेनि गेजेराव बै सानैसे सार आरो मेडाम मोननिसिमबो खुलुमनायखौ बावहरग्रोदों। जाय सारमोना जोंनि भिडिअखौ नायनानै रागा जोङो, गाज्रि कमेन्ट होयो, जोंखौ बोराय बुरि होनहरो, लाजियोनो, बिथांमोननिसिमबो जोंनि खुलुमनायखौ हरग्रोनाय जाबाय। मानोना बिथांमोनासो जोंखौ फिदों जाहैबाय, मास जोबबानो दरमाबो होयो, जों बिसोरनि गलामसो जाहैबाय। ओंखायनो बिसोरनि खोथाखौ बयबो खोनासंनांगौ जायो। मोजांखौथ' होनखाया जाहैबाय। बे बोराय बुरि होनग्रा सारनिसिम फंसे होनहरनो नागिरदों। बिना बिमा बिफा, बिबै बिबौ रावबो बोरायनो बुरिनो रोङाखिसैनो, लोगोसे गावनिखौथ' होननानै लाब गैखाला। दा नंखायनो बे सारा बे बोरायनो रोङै बुरिनो रोङै मुलिखौ हरोबा जोंनो गाहाम जागौमोन। लोगोसे आंबो एडभार्टाइज होनानै होनो सानदोंमोन, जाहाथे रायजोफ्रा बयबो मिथियो। नै गैला, खर' खानाय गुजोबथारबाय, बोरायथारबाय आंखौ सेंग्रा होनना लाखाया, आंथ' बोराय बुरि होनना लाखायो जोङो। होमबाबो बे सारमोना होनहरनाय हिसाबै दिनै होनहरबाय। बे मुलिखौ खोन्थाहरबानो जाबाय। लोगोसे मबाइलनि खिथुआव थानानै नाम सोलायनानै उल्था फाल्था कमेन्ट हरनानै लाब गैया। आंबो थारमाने फंसे खोथाखौ दिनै खोन्थाखानोसै। आङो बे सोरबा कमेन्टआव सोंहरदोंमोन, खोन्थाहरनाय जायाखै। जोंथ' जेबो रोङाबो जाहैबाय, इंलिसबो रोङा, हिन्दीबो रोङा, जेबो रोङा। होमबाबो लिरनोबो रोङा जाहैबाय। न'आबो नै खामसालियावनो जिरायदों, स्टुडिअ'बो गैया जाहैबाय मोजां। ओंखायनो मोनसे खोथाखौ होननो नागिरदों। आंनि सार मा मावो होनना सोंहरोबो बयबो, बेनि थाखाय आं दिनै कमेन्टथ' लिरनो रोङा जाहैबाय। ओंखायनो आं दिनै लाइभआव फैनो होनहरबाय। आं सिगां पुलिसाव मावोमोन, फुख्रि गोजायावमोनलै। ओमफ्राय बिदिनो 15 बोसोरसो मावदों। नाथाय आं इन्सट्राक्टरबोमोन, फिल्डआव फोरोङोमोन आरो। ओमफ्राय बिदिनो बानाय हिसाबै बेसेबां मावबावनो साननानै गारना फैनाय जादों। दा साख्रिखौ दोनथ'नानै आं फैदों। दा न'आवनो दं। नै बिदिनो बे सारमोननि अननायावनो थांना दं जाहैबाय। बिसोरो फिगासिनो दं जोंखौ। जागनो हयथाक बेफोरखौथ' बाद होदो। आसल खोथाखौ होननो बावदों। मानोना बोथोर गाज्रियाव अखा हालागासिनो दं। आंना हिन्जावा माबा मोसालाबायनो लुगैदोंलै। मा मोसानो लुगैदों आं बेखौ दिन्थिनोसै दसे थानानै। बेनि सिगां फंसे रावखौ होननो नागिरदों। बै जोंखौ माबा लाजिनो थिनबाय थायोलै सानैसो। नायाबा दानाय जोंनि भिडिअखौ आनलाइक खालाम, हायोबा 10थासो आनलाइक हो, नङाबा आनसाबस्क्राइब खालाम चेनेलखौ। दरकार गैया, नोंसोर बायदिया नायाबाबो जेबो लस जाया। मानोना 18,000K नि बिथोराव बे 10-12 जनसो सार आरो मेडाम मोनहाखौसो होननाय जादों आरो। दस्राखौ होनाखै। दस्रानि अननायाव दिनै चेनेला सोलिगासिनो दं। बिसोर गैयाबाबो सोलिगोन खोमा जोंनि चेनेला। मानोना नंनाय नङैनि मोजांखौथ' होननो रोङा जाहैबाय। गावसोरदि मा मावोथाय, जोंखौ माने मा होनो, होनजायै बाथ्राफोरखौबो होनो जाहैबाय। एखमबा सानो लाजिनो थिनाय हिसाबै, एखमबा गोसोआव सानो जिथि गानालासिनोसो भिडिअफोरखौ बानायदों होननानै सानफ्लांलाय आंलां गोसोआव। आरो मा होनबावनो, बिदिनो आंबो सम सम तेजपुराव थानांगौ। दाबो खर'आ गाज्रिसो नालाय। आरो बे बिथांमोना जे कमेन्ट हरबाय थायो, बिसोरनि एड्रेसफोरखौ दिहुननो मात्र 5 मिनिटल' नांगौ। बिथांमोना बे मबाइलनि खिथुनिफ्राय नाम सोलायनानै होनायाव जेबो खालामनो हाया सानदों नामाथाय। जेब्ला खर'आ एम्फौ अरदावगोन, खारदावगोन, साइबार सेल होननाय मोनसे बुस्थु दङ। नोंथांमोना जि समाव बे सिमखौ लादोंमोन, एड्रेस डकुमेन्ट्स होदोंमोन ना, बे एड्रेस डकुमेन्टआ सोरनाव थाङो, बेनिफ्राय खालि नोंसिनि एड्रेसखौ 5 मिनिट नाङा दिहुनहरनो। आरो बेजों लोगोसे जेब्ला खर'आव बे तेजपुराव थांना फैनानै मुलिया थाब मोनजायालासिनो थाबलांनाय समाव बावनानै न'आव थांनानै जेब्ला ओंखारहैगोन, थिखांना लानानै थांगोन, माबा माबि गोरोन्थि जाफ्लांगोन, अब्ला खिन्थु आंखौ दाय दा। मानोना आंनि चेनेलखौ नायाबा दानाय, आरो कमेन्टफोरखौ उल्था फाल्था दाहो। नोंसोर जुदि रोंगौबा बानाय, मा बानाय रोंगौ बानाय। आं मात्र 100 बारबाय आंना भिडिअ'आ। 200टा बानायना खोन्थाहर नोंसोर आंनो। आं 200टा बानायबायनो, आं होनबा गोजोननाय मोनगोन। मानोना जोंथ' रोंखाया जाहैबाय, नोंसोर गोरों गोरा। लाजिनो थिनो, आं लाजिखाया। आंथ' सेंग्रा होनना लायाखै, आं बोरायखा। बाहायबो जेबो गिनांगौ गैया आंहा। आरो सोरबा चेलेन्ज होनो नागिरो, बिदिनो होनहरो। जेनेबा बुलायनायावबो हायोलै आं पाक्का, रोङा नङा, बारा नङा। 5-6 बोसोरसो सोलोंदोंमोन। ब्लेक बेल्ट 1 दान आंबो। जुदि जुजिनो गोसोबा मबाइलनि खिथुआव माबायाव थानानै दाहोन, फेस टु फेस अबेहाय थांनांगौ, अबेहाय लोगो हमनो, नाम एड्रेस खोन्था, आंबो थांगोन, नोंबो फै,
जुजिलायगोन नाथाय उल्था पाल्टा कमेन्ट होबाय था खर'आ जेब्ला खारखोगोन अब्ला खिन्थु न'आव थांनानै दिन्दां ओंखारहैगोन होमबाना दाया आंखौ दाहो बिमा बिफा बिसि फिसा दं सोर दं गाबबाबो गनाय नङा अब्ला खिन्थु आंखौ गाज्रि दामोन आं सिदा सिदि होनग्रा मानसिसो नोंनि खिथुआव थानानै सोरनिबा आन्दोआव थानानै फाफ्लियाव माबा सोरखौबा दोनथ'नानै आं खामानि मावग्रा मानसि नङा आं सिदा सिदि होनग्रासो बेफोरखौ जाग नयथाक बाद होदो बारा सावरायफ्लाबाय लेक्सारसो मारि नंबाय मोसानायखौ दिन्थिसै दाना नायदो मोसानाया ओरैबायदि जाहैबाय थारमाने आङो एखमबा बाहेरायाव थाङोना हासुनो ओंखारोमोन बे हासुनो ओंखारनो मारै लाथाबो बेखौनो आंना हिन्जावा मा खालामखो मोसानाय बानायबाय दा ओंखायनो बेखौ गोसो होनानै नायदो दै दिन्थिनोसै दे बिदि लाथाब जायो आरो दे होमबा सानैखौबो नायदो देलाय हाबाब माबादि लाथाबनो हानायब्रा लाथाबनो हाग्रा आरो बेनो दे जाथ'लायबाय होमबा खिनायनि दं माबादि खिनाय लाथाबनाय खिनाय खारबाय ओमफ्राय आरो लाथाबनाय मारै दे खालामनाय आं रोङालै खालामनाय रेडि खारै सुथारनायसो लाथाबबाय ए थारमाने उन्दैफ्रा खालामद्राय आरो ए दे होमबालाय बेथ' थांबाय होमबा एबार मा खालामनो खामानि गैयै मोसालाबायसै दाना जोब्बाय ए जोंनाथ' खामानि गैखाया जाहैबाय दे फोनोसै होमबा मा मोसानो मानिलाय दे बिदि आरो बे खामानि गैयै मोसानाया खामानि गैयै मोसानाया बे ए बे खामानि गैया थारमाने खामानि गैया थांबाय दे जाबाय नांला मोसानायाथ' जाखाथाराखै गैया खामानि गैया नालाय ओरै मोसालाबायनानै दिन्थिबाय टाइम पासनि बोथोरबो गाज्रि दा नंखायनो जोंथ' टेलेन्टेडबो नङा जाहैबाय जोंनाव सोलोंनाय गियानबो गैया जाहैबाय गोसोआव जेखौनो सानो बेखौ बानायलाबायबाय मोसानाया जादों जायाखै हिन्जावखौ मोसानाय नुना आंबो सापर्ट खालामखाबाय मारैथो नायनो थानो होननानै बिदिनोसै जों नालाय साननायखौ बानायब्रबनायसै नालाय सोरनिबा न'खराव बेखौ नायनानै जुदि गोजोननाय फैयोबा बेखिनिनि थाखाय जों बानायदों एन्टारटेनमेन्ट होननाया बेनो जेनेबा न'खरफ्राव जाहाथे मिनि खुसि मिलायनानै बयबो सुख सान्ति थाथों बेखौनो साननानै बानायलाबायनाय जायो बेनि गेजेराव सोरबा सारमोना जुदि बै कयेकजन सारमोना नायबाबो गाहाम जागोन खोमा आरो उल्था फाल्थाखौथ' होननानै लाब गैखाया नामखौथ' मिथिखागौ जाहैबाय क'क्राझार तितागुरि एड्रेसा जुदि सोरबा लोगो हमनो गोसोबा लोगो हमनो हागोन गाज्रि कमेन्टखौ होआबा गाहाम जागोन मानोना बिदिनोसै मानसिनि गोसो मालाबा माबा मोनसे रागा जोंफ्लांगोन आंथ' बाखिखिनि खोथाखौ होनहरखाबाय आरो उननिफ्राय नङा मोखांजों मोखां माबा जुदि होननो गोसोबा होनबानो जाबाय गाज्रि मोनोबा दानायखा आरो सोरबा जुदि बेनि एन्टारटेनमेन्ट जादोंबा बा न'खराव जुदि मिनिहोनो हादोंबा बेनो जोंनि थाखाय आशीर्बाद जागोन बेखौनो बुंनानै बयनिसिम आं राजु कुमार ब्रह्मआ खुलुमफिननानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।